खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन सासे बर' फिसानि जाफुंसारनाय क'क्राझार जिल्लानि दैफां नार्जारिया इन्डियान आर्मियाव लेफ्टेनेन्ट जानो हाबाय बिथां दैफां नार्जारिया क'क्राझार जिल्ला रामफलबिल दखरानि सिङाव थानाय सेरफांगुरि 1 नं नेपालपारा गामिनि ऋषिनाथ नार्जारि आरो अन्जना नार्जारिनि फिसाज्ला बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सैनिक स्कुल गवालपारानि सासे फरायसामोन 10+2 नि उनाव UPSC जों खुंजानाय NDA नि एन्ट्रेन्स एग्जामाव उथ्रिसारनो हानानै बिथाङा नेशनेल डिफेन्स एकाडेमि पुनेयाव बोसोरथामनि ट्रेनिं लादोंमोन जेराव इन्डियान आर्मी इन्डियान नेभि आरो इन्डियान एयार फर्सनि ट्रेनिं होनाय जायो बेयाव बिथाङा इन्डियान आर्मिखौ सायख'नायलाय इन्डियान मिलिटारि एकाडेमि देहरादुनाव बोसोरसेनि ट्रेनिं लादों बेनि उनाव इन्डियानि प्रेसिडेन्टआ इन्डियान आर्मिनि लेफ्टेनेन्टनि कमिसनखौ होदों होननानै फोरमायथियो बिथाङा दैफां नार्जारि बिथाङा इन्डियान आर्मियाव लेफ्टेनेन्ट जानो हानायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा बरायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा बरायनायखौ गोजोननाय फोरमायथिदों लेफ्टेनेन्ट दैफां नार्जारि बिथाङा लोगोसे रायजो राजाफोरनिसिम साबायखर जासिहरदों बेनि अनगायैबो बिथाङा लाइमोन फरायसाफोरनिसिमबो माखासे मोजां बोसोन होलांदों बिथाङा बुंथिदों दि सिमांखौ जेब्लाबो गिदिर नुनो नांगौ आरो सिमांखौ सिङाव दोननानै सायाव सिमांखौ जाफुंहोनो थाखाय नांथाबबाय थानो नांगौ सिमांखौ गिदिर नुयोब्ला बेखौ जाफुंहोनायावबो माखासे जेंनाबो मोनगोन नाथाय जेननाय लानो नाङा नाजालांबाय थायोब्लानो जाफुंसारनायखौ मोननो हायो होननानै फोरमायथियो बिथाङा आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम 2022 नि रुटिनखौ फोसावबाय हायार सेकेन्डारि 2022 नि जोबथा आनजादा मार्चनि 15 अक्ट'निफ्राय जागायजेनगोन आरो एप्रिलनि 12आव जोबहैगोन आरो प्रेक्टिकेल आनजादा 21 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेननानै 10 मार्चसिम थागोन आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टआ COVID-19 बेरामिफोरखौ सामलायनो थाखाय माखासे गाइडलाइन फोसावदों गाइडलाइननि बायदिब्ला सेथियाव आसामाव जि COVID-19 बेरामिफोरखौ टेस्ट खालामनाय जागोन बेखौ ICMR नि गोदान गाइडलाइननि गेजेरजों टेस्ट खालामनाय जागोन नैथियाव दङ सार्जारि आरो डिलिभारिखौ लाफानानै जायखिजाया इमार्जेन्सि खामानिखौ COVID-19 टेस्ट गैयैनि थाखाय नेहोनो मोननाय नङा एबा गोबाव खालामनो मोननाय नङा थामथियाव दङ मेडिकेल कलेज डिस्ट्रिक्ट हस्पिटाल गुबुन सोरखारि आरो सोरखारि नङै देहा सावस्रिनि फसंथानफोरनि केजुवेलिटि आरो इमार्जेन्सि फेसिलिटिफोराव जायखिजाया बेरामिफोरखौ COVID-19 टेस्टनि रिजाल्टनि थाखाय नेहोनो मोननाय नङा जुदि बेरामिफोरनाव COVID-19 नि जेबो लैखोन गैयाब्ला ब्रैथियाव दङ डिलिभारिनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनजानाय आइजोफोरखौ लाफानानै जायखिजाया लैखोन गैयै बेरामिफोर जायफोर सार्जिकेल नङाब्ला नन सार्जिकेलनि थाखाय थिसनजादों बिथांमोनखौबो COVID-19 टेस्ट खालामनो गोनांथि गैया जुदि बिथांमोननाव COVID-19 नि जेबो लैखोन गैयाब्ला बाथियाव दङ देहा फाहामसालियाव टेस्टिंनि खाबु गैयाब्ला गुबुन मोनसे मिरुआव दैथायहरनांगौनि जेबो गोनांथि गैया बे देहा फाहामसालियानो सेम्पोलखौ लानानै टेस्टिं खालामनायनि एरेन्जमेन्टखौ खालामनो नांगोन दथियाव दङ COVID-19 बेरामिफोर जायफोर फाहामथायनि थाखाय COVID-19 केयार सेन्टाराव थांदों बिथांमोनखौ सानबानि उनावनो एंगारनानै हरनाय जागोन जुदि फारियै सानथाम COVID-19 नि जेबो लैखोन नुनो मोननाय जायाब्ला COVID-19 केयार सेन्टारनिफ्राय गनाय समाव जेबो RAT आरो RT-PCR टेस्ट खालामनो गोनांथि गैला बेनि उनाव साननै न'आव हम आइसोलेसन जानानै थानो नांगोन बेनि उनावबो COVID-19 नि लैखोन नुजाथियोब्ला 104 आव कल खालामनो हागोन नङाब्ला खाथिनि देहा फाहामसालियाव थांनो नांगोन सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया रायजो राजाजों रिजेक्ट खालामजानाय सुबुं बिथांनि बुंनाय खोथाफोरा अजन गैया बे खोथाखौ बुंथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे माखासे आफादफोरा बिटिआर गोरोबथाजों गोजोन गैयैखौ फोरमायथिदोंमोन बेनि मादाव लकसभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङाबो सासे बिथाङा बिटिआर गोरोबथायाव सानजा सोनाब जेबो सिमा गैया होननानै अजद होदोंमोन बेनि सायाव MLA गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि थांनाय 1993 मायथाइयाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि खालामनाय गोरोबथायाव जेबो सिमाथि गैयामोन आरो बियाबबो गैयामोन बेनिखायनो बिथाङा बिटिआरनि सायाव खोथा बुंनायनि सिगां 1993 मायथाइयाव गाव गोरोबथा खालामनाय BSc गोरोबथानि सोमोन्दै सानहरग्रोनाया मोजां होननानै फिननायखौ होयो बिथाङा बेनि अनगायैबो NDBफोरखौ थगायनायनि अजद होनायनि सायावबो गबिन्द बसुमतारी बिथाङा फिननाय होयोदि बिथांमोना NDBफोरखौ थगायाखै
एनडिबिफोरनो होनो गोनां रिहेबिलिटेसनखौ बिथांमोनहा 90 जौखोन्दोनो होबाय, आद्रा थानायनोबो होगोन। बेनि अनगायैबो मुंख्लं नखर गंब्रै जिनोबो अनसुंथाइखौ होबाय, आद्रा थानाय 3000 मुंख्लं नखरनोबो नखरसेयाव 5 लाख राङै होनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दं होननानै फोरमायथियो। बेफोरनि अनगायैबो गोलाव सम बर'फोरा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय बर'फोरनि जि सिमां बेखौ गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर' बिथांमोनहा बिथार गोरोबथा खालामनानै दिल्लीयाव फाननानै फैबाय। बेनो जोबथा गोरोबथा होनानै लिरबोदों होननानै अजद होनायनि सायावबो बिथाङा फिननाय होयोदि एबसुनि दैदेननायाव 1987 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइसिम आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिजोंनो बर'फ्रा सोमावसारदोंमोन। बेनि उनाव 1993 मायथाइयाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिएसि गोरोबथा खालामनानै लानानै फैदों। बै समाव बिथाङा सोरनो फाननानै फैदोंमोन होननानै सोंथि खालामफिनो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि सायाव गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथियो दि बिटिआर गोरोबथा खालामनायखौ लानानै आलादा रायजो मोनदों होननानै बुंनो साना, नाथाय सानजाथिं सिमा बारायोब्ला बिटिसिनि बियाबा 40निफ्राय 60 खालामजागोन आरो बेजों आलादा बड'लेण्ड मोननायाव गोरलै जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बिटिआरनि सिमानि खामानिया 2022 मायथाइनि गेजेरावनो मावफुंजानो हागौ आरो सिमानि खामानिया मावफुंजायोब्लानो 2024 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि जानायनि सिगांनो गोदानै बारायदेरनाय बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि जानो हागौ। थांनाय 1993 मायथाइयाव जि बिएसि गोरोबथा जादोंमोन बेयाव जेबो बियाब आरो सिमा गैयामोन, नाथाय बिटिआरआव दा सिमा थि खालामनो थाखाय बाउन्डारि कमिसन दानाय जादों आरो कमिसननि रिपर्टआ फाइनाल जायोब्लानो बिटिआरनि सिमाया बारायगोन। लोगोसे गुबुन गुबुन सार्कलनिफ्राय दान्थे बिदान्थे जायाब्ला बिटिआरनि खामानिया थाबैनो थि जागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे सानजाथिं सिमा बारायनाय आरो दानख'नायनि खामानिया गोरलै खामानि नङा, जानो हागौ गुबुन गुबुन सार्कलनिफ्राय हेंथाबो मोनगोन, बेनिखायनो बे खामानिखौ मावनायाव सम नांगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। आसामाव कभिड-19नि थामथि दोहौनि बांनायखौ नोजोर होनानै बिश्वनाथनि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बिश्वनाथ जिल्लानि थाखाय मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि सिङाव जेसेबां लावखार ओंखाम जाग्रा थावनि दङ बेखौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय। गासैबो लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ 19 जानुवारि अदेबानि मैयानिफ्रायनो बन्द खालामजोबनो थाखाय फोसावबाय। सोरबा जुदि बेखौ मानियाब्ला बेनि हेंथा आयेननि गोख्रों राहा लानायजों लोगोसे जुरिमाना फोनांनाय जागोन आरो डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 नि सिङाव साजा होनाय जागोन होननानैबो नटिसआव रोखा लिरदों। ज' सुबुंनि थुबुर जानायजों जाहाथे कभिड-19नि गोसारनाया बारा जाया बेखौ नोजोर होनानैनो बिश्वनाथ जिल्लानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बे नटिसखौ फोसावदों। आसाम केबिनेटखौ बे खेबाव डिमा हासाव जिल्लानि हाफ्लंआव खुंनाय जादोंमोन। हाफ्लंआव खुंजानाय बे केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों, जेरै सेथियाव दङ काछाराव आसामनि नैथि स्टेट जु बानायनो गनायथि होबाय। बेनि थाखाय 214 कौटि रां सेंसन खालामबाय। काछाराव जानो गोनां बे जुआ उदां एबा अपेन जागोन, जेराव जिब जुनारफोरा उदाङै गिदिंथिंगोन। नायग्राफोरा गारिनि सिङाव थानानैसो जु एबा सिरियाखानाखौ नायगिदिंनो नांगोन। नैथियाव दङ माखासे कलेजफोराव फैगौ एकाडेमिक बोसोरनिफ्रायनो बिगियान एबा साइन्स स्ट्रिमखौ जागायजेनसिगोन। कलेजफोरा जाहैबाय मरिधल कलेज, सालबारि कलेज, भबानिपुर कलेज, थिंखं कलेज, बासुगाव कलेज, तेजपुर कलेज, बाक्सानि बिबि किसान कलेज आरो माखासे। थामथियाव दङ बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC, मरान अट'नमास काउन्सिल, मटाक अट'नमास काउन्सिल, कमतापुर अट'नमास काउन्सिल। बेफोर काउन्सिलाव बिसायख'थि खुंनो थाखाय इलेक्सन रुलखौ गनायथि होबाय। बेनि अनगायैबो नर्थ काछार अट'नमास काउन्सिलाव जि 100सो स्टाफ दङ बिथांमोननि दान बान्थाखौ काउन्सिला होबोबाय थादोंमोन, नाथाय दा आसाम सोरखारासो बिथांमोननि दान बान्थाखौ होसिगोन। ब्रैथियाव दङ डिमा हासाव टुरिजम बिफाननि थाखाय 50 कौटि रां सेंसन खालामबाय। हाफ्लं स्टेडियामनि थाखाय 20 कौटि रां सेंसन खालामबाय। बिधान सभा बिसायख'थि जानायनि सिगां मणिपुर रायजोआव मोनफानि उनाव मोनफा हिंसायारि जाथाय जानायखौ खौराङाव मोनबाय थानाय जादों। फिन मणिपुराव ग्रेनेड बेफ्रुदों। मणिपुरनि राजथावनि इम्फालाव ग्रेनेडआ बेफ्रुदों। रिपर्टनि बायदिब्ला सानजा इम्फालनि आरापति ओनसोलाव लखेन सिं मुंनि सासे सुबुंनि न'आव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा हेन्ड ग्रेनेड गारहरदों, जायजों बिथांनि सम्पथिया गोबां खहा जादों। बे जाथायजों नखरनि सुबुंफोरनि रावनिबो जिउ खहा जानाय बा जोखोम जानाय खौरां मोननाय जायाखै।
ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो मणिपुर पुलिसा जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैदों आरो नायबिजिरनाय खामानिखौ जागायहैदों। लकेलसिन बिथांनि नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बे ग्रेनेड खुबैनाय जाथायखौ राजखान्थिजोंनो लोब्बा थानायनि सन्देह खालामनायखौ फोरमायथिदों। बिजेपिनि फिरफिलाखौ न'आव बिरहोयिनि थाखायनो बे ग्रेनेड खुबैनाया जानो हागौ होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आसामाव मैया सानसेयाव 8,339 कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों। बेनि मादाव 1,929आ कामरुप मेट्र'आव। मैया सानसेयाव 64,699 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 8,339 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव 15 सुबुंनि जिउ खहा जादों आरो पजिटिभिटि रेटआ 2.89%। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।